खानाय र बुजाक बायखा लेखा पढ़ा खाय तंगनाय र बासा बारा तंगनाय र स्कुल कलेज थानाय र अफिस थानाय र पर्यन्त बुजाक बायखा मैखिथिं फालनाय र पर्यन्त बुजाक बायखा जों तो बुजाक खाना बुजाका फिकुं रामफ्रा जावो याग याग सबाय बुजाक माने बख्राब खातिरि बुजागै थै क्लाय माने आ थै ताबुको साक्षी तंको जों कुबै कुबै हादा फाना हामजाक सुगै आंदोलन क्लाय माने कदे क्लायका सीपीएम र क्लायका कांग्रेस र कदे क्लायका टीएसपी र क्लाययाको आईपीएफ दी हादा फना हमजागै से 2015 व 24 घंटा नि लामा का समूह 2016 व 48 घंटा नि लामा का समूह 2017 व और निर्दिष्ट काल नि बागै लामा का समूह जों प्राय 12 दिन लामा का सोय जिन हातै दा फना हमजाक माने प्रमाण हुनुगो मासाया मानंग या मातुकिया हादलै बसागो सिनलायै मकलनि मुक्ति तालकानि कलम तिखिक लायै चिबुक जं खावार जागै चिबुक सिनराय वार जागै जों आजागा लामा का सलायो बलंगो काबलायो ओ केंद्र सरकार चना खायरक सिदि राज्य सरकार चना खायरक सिदि तिनि दफा रक सिजा सिदि जों कमरि थानाका 3 दफा हा कचगै थांनानि खा खदक लायका टीएसपी र खदक लायका तिप्रामा थारक खदक लायका सीपीएम कांग्रेस र क्लाइया जों जखन नाकि जों लामा का सनानि थांपुरो तिनि बिहिक बसानो सहाय खालांगौ जों अनिर्दिष्ट कालनि बागै आंदोलन खालामनो थाङै दङ साइमिया केबो बायदि बुजाक न साइमिया केबो बायदि बुथार जाक न पुलिसनि गुलि बायदि सिकारुं न काहाम क्रं थांपुरो हायना हाय काहाम क्रं किफिल दे मान न किफिल दे सब पाइन जों साइ खालामो बिहिक बसानो हा दफाना हमजाक सुगै आईपीएफ तर आसे खलायका हा दफाना हमजागै आईपीएफ तर निजिन बिहिक बसानो साइ खालांगौ काहाम थांपनो किफिलि फाइनानि सुजुग मानलिया गथै शक पाइखांगाय ओ जागाना आनि सिमालां खलायदि ख्रिस्टान हिंगे पप जागो हिंदू हिंगे शक जागो हाय पाना जों हा दफाना हमजाक मान बागै थैना पर्यन्त गजु जों आमतगै समाय थाङै अंगरो हा दफाना हमजागै निजिन बसाबो दिने साइक्लांगो किफिलि फाइगा गाय नों बाय माइ खप सा फायनो फेबक गथां फाइलि गाय आनि बागै नरक ओ जागाना सिमालां खायदि आसकै समाय कराक नांगै हा दफाना हमजागै थानाय आई भित्तिरो नरक मानसुइ नदि खाजन ताहुदै बहुजम आई बेटी हाथ फना हमजागै दिने आसक्त संग्राम खाय दङो आसक्त जुदि हाथ फना हमजागै आई बेटी संग्राम खाय दंगाय तामनि बागै नों आई बेटी न बोर्ड दिया दंनाय आई बेटी मते सामं खाययाको जेता जों आई बेटी कुनु दिन फनो जनगण बे तिरस्कार खायजाकनानि आई बेटी हाथ फना हमजाक माने बागै दिने संग जनगण न तिनी संग्राम कुनु त्रुटि तडे दं कुनु भूल तडे दं तंगै छाडी बसुक बार मकलनि मुक्ति खिगलाय गांगाय ओ हाथ फना हम फ्योगैमान नक छादी बसुक बार जेला चोपजा खांगाय बसुक बार आलंग चोपजा खांगाय हाथ फा योगैमान फ्योगजागैमान नों सावैरिदि चिनि ताखुबते बहुजों जों आसुबान जेला चोपजागनानि बागै राजि दङ आसुबान जों आलंग चोपजागनानि बागै राजि दङ आबंखा आईपीएफ तिनि समाय बसुक मकलनि मुक्ति हावा खिगलाय गांगाय ओ दफा फ्योगजागैमान आसंग जों मकलनि मुक्ति खिखायनानै राजि दङ तब हादफा मथंजाथों जों आमसुकै समाय थाङै हादफाना हमजागो आमन परबो नों वानसुंनाय आईपीएफ तिबे गरै आमन परबो नों वानसुंनाय आईपीएफ तिर दुकारवो आमन परबो नों वानसुंनाय आईपीएफ ति गादर खाया नो आईपीएफ ति थैनानि बागै से राजि दङ आईपीएफ ति कुनु दिन चेंग्रा कक बाय जनगण न दफाना थगाय राजनीति खलाया आईपीएफ ति फां फां सावो आं मंगल देवबर्मा आईपीएफ तिनि कैंडिडेट अनि आईपीएफ तिनि चिन्ह दामारिओ भोट दिदेनै जों यागदर खायमाखागाय नों रविन्द्र देवबर्मा निनि सिनिमुं आईएनपीटी निनि साम खायमाखाय तिप्रामथा भोट बजामाखै टीएसपी बजागा थगाय दं आ थगाय कि नों जनगण थगाय तननाय जनगण की सिया जनगण छिवो जनगण जतन सही मनो आईपीएफ तिना हमजागै जनगण असुके बदल के फाइमानि जरावो ताबो खेगा आईपीएफ तिने कसल तिप्रालन आ तिप्रालन जस्ट मॉडिफाई खेगा गेटा तिप्रालन खाय जे जनगण अरै परि फनांग दमनि सबनि चक्रांत सब खलाय तम चक्रांत ओ दफाना सब तेबो मकलनि मुक्ति यरिनन भगवान सुगि जं आं सानानि मुजुङो नों केबनि मकलनि मुक्ति होनानि क्षमता करि गाय केबना कदालखि बता काब्रिदि केबनि दुख नों नरै मै गाय बन कदालखि दुख बतारदि चिनि 12 लाख 13 लाख तिब्रसनि दुख ओ 12 लाख तिब्रसनि मकलनि मुक्ति आबो सालजा निनि बागै चिनि बेबागनि बागै हामिया बरगनि बागै अफिसा बुङै बिजाफ्रो नंगो यगला ओ हातै दफा मथांजागनानि नांगो मथांजागनानि बागै दा बरग बाने ओ बोट गनानि नांगो आबो से जों सावो
बुट कतबार फाइनाय कतबार थांनाय 5 बोसोर पर नों वानसुइ दे नायका हावाइसा कजगै थांगांगाय दफावाइसा कमै थांगांगाय गताल हा मादा मानफिनो दफा गताल गुदें फिनो जिनि दफा बानजिनानि व्यवस्था तले तंनो आबनि बागै आईपीएफ ति चिरि खगै पक सावै तंगो चिरि खगै बेबागनि थानिवानो जों बेबागनि थानिनो कबक नामु जोंगो पाइथांनि संग्राम आईपीएफ तिने अ आन्दोलन के बताका सुदी पाइथांनि संग्राम आईपीएफ तिने नाहार मं तिपारलेन अबन के बताका सुदी नों जुदि का सहि तंगाय सालजा कुबुइ नना फियगला कुबुइ सालजा कुबुइ नङै तंनाय अ 12 लाख ति प्रसारक जों सालजा मुक्तिनि बागै जखन आगुगै फाइफ्रु नों बियां थांनाय अबसे कबकदाने मजुङो खाजन तावते बुकजों आबन बागै ननि मूल्यवान बुत नों एमन जागा तारिदि जाते नों कचगै थाना जा नों कमरि थाना जा निनि मूल्यवान बुत नों एमन जागा तारिदि निनि दफा निनि बसा निनि भविष्यत निनि हा बेबाग न कमरि कचगै थाना जा आईपीएफ ति सिमिचे अतिर प्रभु एकमात्र पार्टी जे पार्टी नाकि कुबुइ कुबुइ कक सावे कय हा दफानि संग्राम खायो आबन बागै बसकांनि 6 तारिखन रखनो बेबागनो कयनाय आईपीएफ तिनि मारि दाबरगो गोबां निसै गोबां गोखे बुट दलायनाय एवं जों चांखावै खरक पाग्रिसरे कुबुइ कुबुइ न चैलेंज खायनानि दु अरदाय संग्राम खायनानि अ जरसक फैखे हनै आं तिबार कक्षालिया हायनो हाय हामजागै आनि कगनो थागे जतन खुलुमका बेलेखनो हामबाय सिनि सारनो सिनि बुसकांनि कैंडिडेट ब्रह्मनां सारनो नांगौनि कक सलामनि बागै फारिया केसं ताबुक सिनि पान्दा पाया को खापने ताकुते बुकुचों ता थांबाय गदि सिनरो नारवे मतंगै फाय मानजा फायजाक सिनि पान्दानि गोसारो फारिया केसं बनो रिसा बरम या फरमानि बिसिंतै पुजन यासाक संनाय सिनि पार्टी आईपीएफ सेंट्रल कमिटिनि एजीएस ब्रह्मनां सार